खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 मे 2025 मायथाइ एबा 19 बैसाग दान 1432 मायथाइ सुक्रबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गावखौ सोदांनो नाजानाया गोबां बिथिङाव बेनि गोहोमखौ दिन्थिगोन। नोंथाङा साबसिन मोनगोन आरो फोथायनायजों बुंफबगोन। नोंथाङा ओरैबायदि मोनसे फुंखानिफ्राय रां आरजिनो हायो जायनि बागै नोंथाङा सिगाङाव सानाखैमोन। उन्दै गथ'फोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन आरो नोंथांनो गोसोनि गोजोन लाबोगोन। गावारि आयदाफोरा सामलायनायाव थागोन। मोनसे गोनांथार मावथांखि जायनि सायाव नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो खामानि मावगासिनो दं दोनथ'नो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशि गोनां सुबुंफोर, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा हरखाबै माबा मोनसे मोनफुंनो हागौ जायखौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दं। नोंथाङा सानसे गोदान गोहोजों बुंफबगोन। बबेबा गिदिर कम्पानिजों सोमोन्दो लाखिनो एबा बाहागोदारियाव हाबनो खाबु थानो हागौ। दावबायनाय फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गावसोरनि फालांगियाव गोख्रै बांनाय नुनो मोनगोन। दिनै नोंनि सावस्रियाबो मोजां जागोन। इसोर शिबनो बेल बिलाइ बाव। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव आरोबाव दावगाबावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथाङा थाबथानाय रां मोनगोन आरो राङारि थासारिया साबसिन जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ नेवसियो, अब्ला नोंथांजों थाग्रा माखासे सुबुंफोरा रागा जोंनो हागौ। गावनि आंगोजों शपिं खालामनो थांनाय समाव गाग्लोबनाय आखु दिन्थिनाङा। जायखिजाया बाहागोदारियाव हाबनायनि सिगां बेनि बागै नोंथांनि सिंनि मोनदांथिफोरखौ खोनासंनो रोखा खालाम। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि जिउनि गासैबो जेंनाफोरखौ नेवसिनानैबो नोंनि जिउ लोगोरिया नोंथांजों गसंफागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंनि साना सरासनस्रा थागोन। सासे सिनाय मोनै सुबुंखौ गोनांथिनिफ्राय बांसिन फोथायनाया नोंथांखौ खहा खालामनो हागौ। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। प्लास्टिक फालांगियाव सुबुंफोरा गावसोरनि फालांगियाव आसा खालामनायनिख्रुइ बांसिन दावगानाय नुनो मोनगोन। दिनै गावनि बिबुंथिनि सायाव सांग्रां थानाया गोनांथार। नोंथांनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव सोलाय-सोल' जानो हागौ। निखावरिफोरनो जुथा एबा सेन्देल दान हो। गासैबो दुखु-दाहाफोरा मोनसे राहा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। ध्यान आरो य'गाया खालि धोरोमारिल' नङा नाथाय नोंथांनि थाखायबो देहायारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। नोंहा थाबैनो रां आरजिनो गोख्रों गोसो थागोन। नोंथांनि गावारि जिउआव माबा मोनसे मख'जाथाव जाथाय जागोन जाय नोंथां आरो नोंथांनि नखरनि थाखाय खुसि लाबोगोन। रमान्सआ नोंथांनि बिखायाव हमथायो। नोंथांनि खामानि मावनायनि थासारिफोरा नोंथांनि फारसे थानायखौ नुनो मोनो। दिनै नोंथाङा गावखौ गोसो होनायनि मिरुआव मोनगोन मानोना नोंथांनि मददनि थाखाय सोरखौबा बान्था होनाय एबा बाख्नायनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। समाजाव नोंथांनि मान-सन्माना दिनै बांगोन। नोंथाङा समाजारि हाबानि मोनसे बाहागो जानो हागौ। मावख'आव नोंथांनि उन्दैफोरा नोंथांनिफ्राय सोलोंनो लुबैगोन। हाबा जायै सेंग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां जुलिनि थांखि फैनो हागौ। मार्केटिं आरो फाननायनि आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मक्केलफोर मोननो हागौ। गोजाम सोमोन्दोआव सोमजिनाय जायखिजाया गाज्रि आखुआ दिनै हारसिङैनो सुस्रांजागोन। भगवान गणेशखौ सिबि। खुसि आरो जौगानाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, नोंथाङा गोरोन्थि खौरां मोननो हागौ, जाय नोंथांखौ गोसोआरि नारसिनथायजों भुगिनांनो हागौ। सोलोजों रां थिसन, नोंथाङा मोनदांगोन दि लोगोफोर आरो बाहागिफोरा नोंथांनि गोनांथिफोरखौ बुजिया। जिखि जाया मानो, गोनांथिया गुबुनखौ सोलायनाय नङा, नाथाय गावखौ सोलायनो थाखाय थार नाजानाय। जेब्ला मोजां मोनलायनायनि बाथ्रा फैयो, अब्ला नोंथाङा दिनै जिउनि गुबै बाथ्राखौ जाफुंसारै रंजानो हागोन। आरिमु आरो थियेटारजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा दिनै गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय गोबां गोदान खाबुफोर मोनगोन। उननि जिउआव उनदाहा खालामनायनिफ्राय बारग'नो हाखु-दाखु थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा फिसा-फिसा मुवाफोराव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि गोसोआ सिरि थागोन। सम्पथिनि आयदाफोरनि सायाव थिरांथाफोरा दिनै नोंथांनि फारसे थांगोन। दिनै बेरेखाफोरा लोगोनि आखाइ फोलावगोन। बयबो नोंथांनि रोंग'थिखौ गनायगोन। देंखो रोजाबनाय एबा दामग्रा-देग्रा दामनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर थावनियाव दिन्थिफुंनो खाबु मोननो हागौ। दिनै नोंथाङा गावनि पार्टनारजों ओंखाम जानो थाखाय बायजोआव थांनो खाबु मोननो हागौ। भगबान विष्णुनो गोमो गाबनि जि-जोम जासि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि, नोंथांनि जेंनाया दिनै नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय सानस्लाबै रां मोनगोन, जाय नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामगोन। नखरनि खामानिफोरनि बजा आरो रांखान्थिनि सायाव जेंनाया नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। गावारि आयदाफोरा सामलायनायाव थागोन। जायखिजाया फालांगि आयेनारि खाख्रिखौ मोजाङै बुजियालाबानो सागान होनो नाङा। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंनि थाखाय सरासनस्रा जागोन। दिनै नोंथाङा सिगांनिख्रुइ दिनै नोंथांनि फोथाराव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। नोंथाङा गोसोआरि समानथि लाखिनो नाजानायाव जाफुंसारगोन। सना एबा रुफानि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा सांग्रां जानांगोन। मोजाङै सानना नायखांनायनि उनाव रां थिसननाय। दिनै नोंथाङा नोंथांनि न' खाथिनि मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। धूप आरो बाथिफोरजों बिमा दुर्गाखौ फुजा खालाम। गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, साननि दावराव-दावसि जासेयावबो नोंथांनि सावस्रिया आबुङै मोजाङै थागोन। दिनै नों रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै नोंथाङा सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्रायल' सांग्रां जानाङा, नाथाय लोगोफोरनिफ्रायबो सांग्रां जानांगोन। साननानै आरो सांग्राङै रायज्लाय, मानोना गोब्राब सोदोबफोरा गोजोनखौ फोजोबस्रांनो हागौ आरो नोंथां आरो नोंथांनि आंगोनि गेजेराव फारागथि लाबोनो हागौ। सासे लोगोनि गोनांथार मददआ खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा गोरलैयैनो राङारि जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। नोंथाङा दाहार होनाय रांखौ मोनफिननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों शपिं खालामनो थांनोबो सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा गावखौ साबसिन खालामनो थाखाय लानाय जायखिजाया थिरांथाया गोहोम गोनां जागोन। गारि सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। जेब्लासिम गोनांथि जाया अब्लासिम गारिखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव था। सान इसोरनो गोजा चन्दनजों गलायनाय दै जासि। नोंथांनि लामायाव फैनाय गासैबो हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।